खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय गोबाङा बुंहरदों एबसु कम्पानिनि सायाव भिडिअ लाबो आदा होननानै दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंगोन जे आं थामनेलाव लिरखाबाय जे अमित साहाया माने माबा मोनसे फोसावलांनो थाखायसो दिनै फैदों बेखौ गावनि खुगानिफ्रायनो बुंनाय आंनि खुगानिफ्राय बुंनाय नङा आं जे नोंथांमोननि गेजेरावहाय बिनिखायनो आङो बेनि अमित साहानि आं मोनसेबो स्पिचखौ आं होथ'नाय नंला आंनो बुंजोबसिगोन बिथांनि स्पिचखौ बिथाङा मा बुंलांदों बेखौहाय स' दिनै जे बिथाङा भिडिअखौ आं गाबोन होनो हायो ना दा होनो हायो बेखौ मिथिला खिन्थु आङो दिनै 16 तारिखआव आं भिडिअ बानायबाय आं प्रग्रामनिफ्राय फैनानै उनावहाय दा लोगोफोर अमित साहाया दिनै बर'फा फोथारावहाय फैनानै एबा बिथाङा दतमायाव फैनानै दिनै माने गाव बुंदों आं ओरैनो फैयाखै होननानै आरो बेहाय बे गोबां स्पिच लाखिदों बिनि स्पिचखौ बुंनायनि सिगां आं बे प्रग्रामनि सायाव फंनैसो बुंग्रोनोसै जे प्रग्रामा साक्सेस जाखोना जादिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि दिपेन बर' सारा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दा बिथाङा जे माखासे थांखि नोजोरखौ लानानै जेरैबायदि बाय प्रग्राम खालामदोंमोन बे प्रग्रामा साक्सेस जाखोना जादिया बिथाङा बेसेबां मानसि टारगेट खालामदोंमोन आरो बे मानसि टारगेट खालामनायावहाय टारगेट खालामनानै जेनाखि प्रग्राम खुंदों बे प्रग्रामा बिथांनि टारगेट लानाय बायदि साक्सेसफुल जाखोना जादिया बे मोनसे कुइसन बियो आरो बे कुइसना दिनै बयनिबो गोसो गोरबोआव दङ आरो बयबो दिनै मोनदांदों थारैनो साक्सेस जाखोना जायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय जाय बिथांमोना प्रग्रामाव थांदों बिथांमोना दिनै माने हुलुस्थुल जादों जे बिथांमोना दिनै ओरै एगजिबिसनाव थां एगजिबिसनावबो मानसिया जेरावबो क्राउड लामायावबो क्राउड बबेबा बिफां साया लामा दख'था दालां ओरै प्रग्राम जाग्रा स्टेज बेसेबांबा गुवार गासिबो माने होंगो दोंगोजोब ओरै एयारप्लेन बाग्लायग्रा बेजोंबो दिनै मानसि होंगो दोंगो हाथाय बाजारावबो थांनो ओरै दखान खालामना होदों सानजा फारसे जोबनायजों बे दखानावबो दिनै हुलुस्थुर मानसि दखानाव जाग्राफ्रानो माने जेरावबो दखानाव जोबजोब्बाय जाग्रायानो गैला गासिबो बेबायदि अबस्था दा ओरैहाय नोङो हुलुस्थुर मानसि जोब थारमाने बेवहाय आरो जों अकल जोंनि बर' मानसिल' नङा बर' सुबुंल' थाङाखै बेहाय बर' सुबुंनि अनगायैबो जोंनि बे बिटिआर हालामाव रायजो जानाय बिभिन्न जाथि जन'गस्थिफ्राबो बेवहाय मैखोमै बाहागो लाहैदों जेरै आदिबासिफोर थाबाय राभाफोर थाबाय राजबंसिफोर थाबाय मुस्लिमफोर थाबाय गार'फोर थाबाय बेबायदिनो गोबां खाथि खालानि जेनाखि माने गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्राबो गाव मैखोमै बाहागो लादों आरो बिथांमोनाबो प्रग्रामाव जिरायनानै खोनासंदों जे थारैनो अमित साहया मा फोसावलांगोन थारैनो अमित साहया मा मावलांगोन बेखौ मानोना बे बाथ्रानि गेजेरजोंहाय क्रेडिटआ बेनो जाहैबाय मा बिटिआरआव दिनै माने सान्थि फैबाय बिटिआरआव दिनै सान्थि फैयामोनब्ला बेफोरबायदि बिभिन्न जाथि जन'गस्थिफ्रा बेफोरबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामाव बाहागो लानाय नङा मानोना बे दुलाराय बर' फरायसानि जेनाखि कनफारेन्स बे जातीयबाद आरो बाहाय जातीयबादनि माखासे बाथ्राफोरखौ डेलिगेटआव रायलायो खिन्थु बे अपेन सिजनाव जाहैबाय मा बाहाय गासैबो जाथि जन'गस्थिफ्रा बाहाय थांनो हायो बे हिसाबै गासैबो माने जाथि जन'गस्थिफ्रानो लैहोर लैहोर बाव थांनानै बाहागो लादों आरो प्रग्रामखौ माने ग्रेन्ड साक्सेस खालामनानै होबाय आरोखि आरो बावहाय साक्सेसफुल जाबाय माने दिपेन बर'आ बाहाय देरहासार जाबाय आरोखि प्रग्रामावहाय दा फैदो अब्ला गुबै थांखिया जाहैबाय मा दे अमित साहाया मा माने फोसावलांखो गोबांनि गेजेराव कुइसन सिखारदों अमित साहखौथ' लेंहरबाय बिथाङा जाहैबाय मा भारतनि मोनसे सासे नखर मन्थ्रि जानानै बिथाङा दिनै मा होलांनो नागिरदों मा मेसेज होलांगोन एबा मा मोनसे माबा पेकेज होलांनो नागिरदों बेखौ बयबो मिथिनो लुगैयो हयथ' गोबां मानसिफ्रानो हयथ' मिथिबाय गोबां मानसिफ्रा मिथियाखै दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर अमित साहाया फैनाय लोगो लोगो बिथाङा बुंदों जे आङो दिनै बावहाय फैनानै आं ओरैनो फैयाखै आं बाहाय माबा मोनसे फोसावलांनो होननानैसो आङो फैदों होननानै बिथाङा बुंदों आरोखि जे आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन होननानै बुंदों जे मा दिल्ली जोंनि भारतनि राजधानि दिल्लीयावहाय दिल्लीनि मोनसे गोलाव मोनसे लामा आरो बे लामानि मुंखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुङै बिथांमोना दोनगोन आरो बिखौ फैबाय थानाय एप्रिल दाननि फार्स्ट सेथि सप्तायावनो बेखौ खालामगोन आरो बेखौहाय जोंनि बर'नि नेताफ्रा बाव बाहागो लाहैगोन थांगोन आरो हेमन्त बिश्व शर्मा साराबो बाव थांगोन आरो ओइदिन बिथांमोननि आखाइजोंनो आरो बिथांमोननि माने प्रेजेन्सआवनो बे खामानिखौ माने मावफुंगोन होननानै दिनै अमित साहाया दिनै माने स्पष्ट खालामनानै होलांबाय माने दिल्लीयाव थानाय गोलाव मोनसे दालांखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुङाव खालामसिगोन आरोखि मुं होसिगोन जेनेबा बड'फा उपेन्द्र ब्रह्म रड बिदि आरोखि बेबायदि मोनसे होगोन जेरै जोंना दा दङ मोनसे आसामावहाय बयनिख्रुइबो गोलावसिन दालां दं जेरै मा दलाहुदिया ब्रिज बे तिनसुकिया जिल्लायाव दङ आरो बेखौ दिनै डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव दोननाय जादों बेफोरबायदिनो
दिल्लीयाव दोनसिगोन बेखौ दिनै बिथाङा फोसावलांबाय बेजों लोगोसे बिथाङा बुंनाय बायदिब्ला नरेन्द्र मदि सारनि लिडिंआवहाय आसाम गभर्नमेन्टजों लोगो जानानै दिनै 1500 क्रर बे कौटि बे रांखौ बिटिआरआव हरनाय जादों बे बाथ्राखौबो जों दिनै स्पष्ट मिथिनो मोनबाय नङा होमबा दा बोरै हरदों बेखौ नोंथांमोनहा उनावहाय हयथ' गासिबो मिथिजोबबाय थागोन आरोखि दा 1500 कौटिखौथ' जों मोनखाबायानो बिथांनि बुंनाय आंनि नङा अमित शाह सारनि होननाय बायदिब्ला दा लोगोसेयैनो बिथाङा बुंदों एनडिबि जाय एनडिबि बिथांमोनहा जे एनडिबिफ्रा जे माने आखायाव हाथियार हमनानै सोमावसारदोंमोन बर'लेण्डनि थाखाय दिनै सोमावसारदोंमोन आरो बिनि गेजेराव माखासे जायफोरनाखि मुंख्लं जालांबाय बै मुंख्लं नखरफोरनिसिमबो बिथाङा दिनै गावनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो माबा जासिहरदों आरोखि बिथाङा बुंनाय बायदिब्ला जायफोर एनडिबिफ्रा जे जायफोरनाखि रिहाबिलिटेसन मोननांगौमोन बेखौ बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जों बिनिफ्राय क्लियार जाबाय जे गासै 200 कौटिनि बारा 200 कौटिनि बारा बेहाय बिथांमोना फैसाखौ गारबाय एनडिबि ब्रादारनि थाखायनो आरो प्राय 90% होजोबबाय दा अनलि 10% लसै 10% पेन्डिं दंबावो आरो बे 10% आबो माने मोननायनि लामायाव आरोखि बे क्लियार जों दिनैखौ मिथिनो मोनदों आरोखि बेयो आंनि बुंनाय नङा बेयो अमित शाह सारनि बुंनाय बाथ्रा आरो बेजों लोगोसे बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जे बड' इयुथ्सफोरनो थाखाय माखासे पारा मिलिटारियावहाय माने आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि लिड खालामनायावहाय आसाम माने बिथांमोना माने पारा मिलिटारियाव सोसननाय जाबाय आरोखि माने सोसनबाय आरो बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट खालामनानै होदों आरोखि दा बेजों लोगोसेयैनो बिथाङा जेनोखि फोरमायबावदों बै माने गहपुराव सनितपुर जिल्लायावहाय गासै मोन 7था गामिफोरखौ सोसननाय मानाय बिनि बाथ्राखौबो बिथाङा दिनै स्पष्ट खालामनानै होबाय आरो लोगोसे बिथाङा बुंदों जे बाथौ जे बर'नि जेनोखि बाथौ बे बाथौ धोरोम बै समाव कनफारेन्सनि समाव बर'नि बाथौ दुलाराय बाथौ गौथुमनि जेनोखि मोनसे कनफारेन्स जादोंमोन ना बेवहाय अमित शाहखौ लेंहरदोंमोन आरो लेंहरनायाव बिथाङा फैदोंमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै रेफारेन्स लानानै बियो दिनै मोनसे बिबुंथि लाखिदों कि बाथौआ गिदिर मोनसे थयथ दङ जायखौ बिथाङा सिगां मिन्थियामोन होनबाबो बिथाङा बुंनो जाहैबाय मा आंनो बाथौ धोरोमनि सायाव सोमोन्दो थानाय गांसे बिजाब हर आंनो होननानै बिथाङा अब्ला बिजाबखौ फरायबाय आरो मोनथिबाय जे बाथौआ मा बुस्थु बाथौ बर' मानि बाथौ बर'जों बाथौजों सोमोन्दो दङ आरो बा मानि मा थौ मानि मा बेखौ बिथाङा बुंदों आरो रां रासि मैथा हाजि बारि गंथामा मा बुस्थु बेखौ बिथाङा माने बरायनानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव माने गोग्गानाय लाबोदों आरो जोंनि बर' हारिखौ एबा बाथौ धोरोमखौ बोराइ बाथौखौ बिथाङा दिनै स्पष्ट खालामनानै होदों दा बिनिफ्राय जोङो फिल खालामनो हादों रायजो नोंथांमोन माने अमित शाहया दिनै जोंनि एबसुनि हांख्रायनाय बायदि बे बिटिआरआव दतमायाव फैनानै बिथाङा माने स्पष्ट बाथ्राखौ दिनै बुंनानै गालांबाय जे बिथाङा जाय बाथ्राखौ दिनै फैनानै दिल्लीनिफ्राय बाव फैनानै बिथाङा जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव बाहागो लानानै बे गोनां माखासे बाथ्राफोरखौ बियो बुंथिनानै गालांबाय आरो पार्सनेल माखासे बाथ्राफोरखौ हयथ' बिथांमोना बबेबा जिरायनानै होदोंबो जानो हागौ बेखौ जों क्लियार नंला दा बेवहाय आं हेमन्त बिश्व शर्मानिखौ लाबोनाय नङा हेमन्त बिश्व शर्मानिखौ आं बै मोनसे चेनेलाव लाबोनाय जाबाय नोंथांमोनाबो नायनो हागोन दा बेखिनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनै मानोना एबसुनि जेनोखि 52थि जेनोखि एनुवेल कनफारेन्स बेयो साक्सेस जाबाय माने बोसोरसालिया जेनोखि जथुमा आबसुनि बियो माने फुरा फुलफिलमेन्ट साक्सेस जाबाय खुनु बाहाय डाउट नङा बेवहाय गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रा बाव थांदों बाहागो लादों खोनासंदों नायदों बर' हारिनि माखासे बिथांमोनहा मिथिनो हादों जे बर' हारिनि आखुथाय बर' हारिनि कालचार बर' हारिनि आइडेन्टिटिया दिनै माने रोखा दिनै सारा बुहुमाव पृथिबियावहाय नुजानो थांगासिनो दङ बेबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गेजेरजों मानोना दिनै बर'नि माखासे राव हारिमुनि बाथ्रा बर' रावनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै गालांबाय अमित शाहया जे 8थि फारियाव सोनायजों लोगोसेयैनो दिनै बिथांनि माबा मोननाय आरो बर'नि जेनोखि जि.आइ. टेग मोननाय जेरै माने 10 जननि बारा जेनोखि बर'नि माखासे बै बेसेन गोसा माबा दिनै जि.आइ. टेग मोननाय बाथ्रा बुंदों आरो बर'नि जेनोखि मासरुम मैखुन जायखौ जों मैखुनखौ जों माने बिटिआर खालामाव गोबां खालामो जाहैबाय दा दिल्लीनि मोनफ्रोमबो हटेलाव दिनै मासरुम अफ बड'लेण्ड बेबायदि मोनसे मोनगोन बेखौ होननानै बुंदों बिथाङा अमित शाहया दिनै माने दिल्लीनि मोनफ्रोमबो हटेलफ्रावनो दिनै बे मासरुमा बे मैखुना
बे सारा दिल्लीनि हटेलावनो मोनगोन आरो बेखौ बर'निनो होननानै सिनायथि आइडेन्टिटि मोनगोन होननानै बिथाङा फोरमायनानै होलांदों आरोखि दा बे गासै बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंथिनानै होनाय जाबाय स' माबाफोर गोरोन्थि जादोंबा क्षमा मोनगोन मिजिंथिनानै बेयावनो फोजोबबाय